खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। खमा बिलाइ जोजाफेरै जायफोर दिनै बिखुङाव माइरं थफ्ला बाफेरनो मोनै, हाब्रु बारियाव थाबायफेरनो मोनै बिथांमोननि साफा सानैनि सायाव आं दिनै भिडिअखौ खालामनो गोनां जादों आरो गिबिसिन आं बेखौनो निमाहा बिगोन। मोनफ्रोमबो फेक्सननि दैदेनगिरि, सिनियर जुनियर गासिबनावबो आं निमाहा बियो। साफा सानै दिखियाजुलि हालामाव अभाराव मावग्रा बिथांमोन सानैसो दं। सोरबा दिनै दैदेनगिरिखौ सोमखारियोबा बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ दिनै गावनि आंगो लोगोफोर बर' रायजो राजाफ्रा दिनै एनडिएफबिनि खस्थ'खौ मोननानै बिथांमोननि राजखान्थि गादियाव रायजो राजाफ्रा खौसे जानानै बिथांमोनखौ देरहासार खालामनानै गादियाव फज'दोंमोन। बिथांमोना रायजोनि खामानि मावनो गोनां माखासे हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय जुदि बुङोब्ला बै साफा सानै खमा बिलाइ जोजाफेरै नुफेरै बिथांमोनहा खुद्रिखाङो। दिनै बेफोरनि सायाव भिडिअखौ खालामनो गोनां जादों। बेखौनो आं गासिबो बर' रायजो राजाफ्रा भिडिअखौ नुनानै गनायजायोब्ला भिडिअखौ शेयार खालामना हो। जोंहा दिनै बुंनो गोनां बायध'था जानानै दं। बै समाव जेब्ला अरनबारि हाजो जिं जिं बर'फोरनि न'खराव एनडिएफबिफ्रा थायोमोन, एनडिएफबि आफादा थायोमोन, बे समाव रायजो राजाफ्रा गावनि हाजिरा थुजिरा मावनाय रां जा दं बेजोंनो माखासे मैगं थाइगं माइरं दै बायनानै एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ आर्मि फैसि फैसि पुलिस फैसि फैसि गोसो बिखा ख्लाब ख्लाब मोननानै ओंखाम ओंख्रि संनानै दिनै गावनि गथ' गथाय न'खरनि गासैबो उदै बुंजासे जानांगौआव एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो उदै बुंजासे जाहोहरनानै बिथांमोना गावसोर जानो गोनां ओंखाम ओंख्रिखौ गावसोरसो आद्रा जानानै एनडिएफबिनि सेंग्राफोरनो दैदेनगिरिफोरनो उदै बुंजासे जाहोहरोमोन। बे जाहोहरसेयावबो मा जायोमोन, आर्मि पुलिसजों सोरबाया दिनै हौवा गावथार जाबाय, सोरबाया जेल जानांबाय, सोरबाया दिनै बुख्रुब सुख्रुब खालामनानै बेमार सेमार जानांबाय। नाथाय दिनै बिटिआर एकर्डनि उनाव जायफ्रा दिनै नंबाबो नङाबाबो 4 लाख मोनबाय। बे 4 लाख मोननायाव बिथांमोननि मुंखौ सोरबा दैदेनगिरियाबो दिनै सोसनना हरासै, सोरबा दिनै सिनियराबो हरासै, सोरबा जुनियराबो हरासै। बिथांमोननि सायाव बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। बुंनांगोन जायफ्रा दिनै नंबाबो नङाबाबो 4 लाख मोनदों, 4 लाख मोनदों साफा सानैया, बिथांमोना मोनदों सिरिथा। नोंथांमोनखौ जों दिनै मोननायाव जोंहा जेबो बाजानाय गैया, मोनदों सिरिथा। नाथाय जों दिनै बुंनो गोनां बायध'था जागोन उननि समाव। जाय बिथांमोना सोरबा दिनै राजखान्थिनि दैदेनगिरिखौ बुङोबा खुद्रिखाङो। दिनै रायजो राजानि दिनै लाइननो, लामानो, मेडिकेलनो, जानाय लोंनायनो मोनफ्रोमनिफ्रायनो अभाब जानानै दं। दिनै बै समाव बुंनांगोन जों दिखियाजुलि, राङापारा, बिश्वनाथ सारियालि, बेलस्रि, घग्राजुलि, माजबाद, ओरै कचनिफ्राय ओरै हाजो जिं जिं जेसेबां बर'फोर दं, बङाइगाव, ओरै क'क्राझार, बरपेटा, बिजिनि, जेसेबां दं बर'फ्रा हाजो जिं जिं, बेहाय सोरबा रायजो राजाफ्रा आर्मिजों बुजाफेरै सोंफेरजायै रावबो गैया। नाथाय बे हाजो जिं जिंनि बर'फ्रा बे 4 लाखनि लिस्टआव हरजादों। दा सोरबा गावथार जानाय एनडिएफबिखौ ओंखाम जाहोग्रा होननानै गावथार जानाय जायफोर न'खरनि सोरखौबा लिस्ट हरदों, दा जेल जाग्राफोरनि लिस्टखौ हरदों, हराखै। नाथाय दिनै लाजिथावना बाथ्रा, जों बै समाव बुंबोदोंमोन रायजो राजाफोरखौ, सोरबा लिडाराबो बुंदोंमोन, सोरबा दिनै सिनियराबो बुंदोंमोन, सोरबा जुनियराबो बुंदोंमोन, जेब्ला बर' रायजोखौ जिखुनु जाया एनडिएफबिनि माबा मोनसे सावरायनाय जायोबा जों नोंसोरखौसो नायग्रोगोनलै, हाजो जिंनि रायजो राजाखौसो जोङो अनसायग्रोगोन। नाथाय दिनै हाजो जिंनि लामाखौनो सिनायला लिडारफ्रा, हाजो जिंनि बर'फोरखौनो नुहुरला, टाउननि रायजो राजाफोरखौल' सिनायो, मोजां मोजां बिल्डिंफोरखौल' सिनायो। बे हाजो जिंनि
गिदिर गब्लंफोरखौ दिनै बर' हिसाबै गनायनानै लाला। दिनै लाइननिफ्राय लामानिफ्राय मेडिकेलनिफ्राय बेसेबां अभाब नै बेफोरखौ बुङोबा साफा सानै जायफोर दिनै लाफा दुगाफोर दं बिथांमोनहा गामसा गानग्राफोरजों साननैसो बेरायफानानै NDBनि लिस्टआव हरफानानै जि 4 लाख मोनदों सिरिथा। नोंथाङा बाइक बायदों, नोंथाङा जुमाय लोंदों, सिगारेट सोबदों, ड्राग्स बायदों, जाबो बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बर'फोरनि दिनै हमायसाखौ जोंहा बुंनांगौ 4 लाख थाखा मोननायजों बर'फोरनि हमायसाया जोबदों बे नङा। मावनांगौआ दिनै जोबाखै। बर'फोरनि दिनै खैफोद आफोदा दिनै जोबाखै। बे 4 लाखजों जुदि साफा सानै लाफा दुगाफ्रा गावनि उदैनि सुफुंनायखौ मोनबाय होननानै रंजानानै लादोंबाला रायजो राजाया दिनै बांसिनसो सिन्था धारना जानो गोनां जादों, नाख्रेबबोजादों। सिआरआव आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा दंफां गायनो हा खालियाव नोजोर लाहैबाय। साननैसोनि उनाव बासआबो बोहैगोन। थिग दिनै बिटिआरआवनो दिनै गाग्लिहैगासिनो दं। बिटिआरखौ जों आखायाव लानो हाबानो माखासे बिटिआरनि बाहेरानि खना खनला बर'फोरखौ जोङो गाग्लिनो हागोन होननानै आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा सालाय बिजौआवनो दं। नैबेखौ आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा निमाहा बियो। जायफोर दिनै नंबाबो नङाबाबो 4 लाख मोनदों नोंथांमोना मोनदोंबा सिरिथा। सोरबा दैदेनगिरिफोरखौ बुंनायाव नोंथांमोनहा बेहाय खिथुआव एम्फौ हाबनाङा। आं बुंगोन अरायसम बिसनाथ सनितपुरनि जानानै, मानो होनोब्ला अरायसम बुंबाय थागोन आरो लिडारफोरखौ आं सोमखारिगोन। आरो नोंथांमोना बे साफा सानै लाफा दुगा दैदेनगिरिफोरनि जायफोर खमा बिलाइ सिनायफेरै दैदेनगिरिफोर गादियाव जिरायनो मोनदों बिथांमोनखौबो आं बुंगोन अरायसम सनितपुर आरो बिसनाथनि जानानै रायजो राजानि दिनै खैफोद आफोदखौ अरायसम बुंलांबाय थागोन। आरो जायफोर दिनै खमा बिलाइ जोजाफेरै सिनायफेरै हाब्रुबारियाव जायफोर साफा सानै लाफा दुगाफोर दं दिखियाजुलि हालामाव बिथांमोननि न'आव थांनानै भिडिअ खालायनो गोनां जागोन। बिथांनि माखासे आखल आखुखौ रायजो राजानाव सोंस्लुनानै बुंनो गोनां बायथ'था जागोन। नोंथाङा मालानिफ्राय NDBमोन, नोंथाङा मालानिफ्राय गामसा गानग्रायाव दंमोन, साननैसो गामसा गानग्रायाव थाबाय आरो साननैसो NDBनि सेंग्राफोरनो नाम हरबाय। जिखुनु जाया दिनै जायफोर नाम हरदों मोनदों सिरिथा। नाथाय जोंहा बर'फोरनि दिनै बै समाव जेरैबायदि गिलुं बालुं ओंखाम दै संनानै जाहोहरनाय बर' रायजो राजाफोरखौ सोरबा दैदेनगिरियाबो बुंदोंमोन, सोरबा सिनियराबो बुंदोंमोन, सोरबा जुनियराबो बुंदोंमोन जेब्ला NDBनि सावरायनायफ्रा जायोबा जों हाजो जिंनि रायजो राजाखौसो सिनायग्रोगोन। दिनै बेफोर रावा दिनै गासैबो मिसा। बिनि थाखायनो रायजो राजानि जानानै आं अरायसम बुंगोन आरो बुंलांबाय थागोन। आरो जायफोर दैदेनगिरि सिनियर जुनियर बे हाजो जिंनि बर' रायजो राजाफोर, हाजो जिंनि जायफोर बर' रायजो राजाफोर बुजानाय, सोरजोंबा रायजानाय, सोरजोंबा दिनै टाउनफ्राव फैयोबा हमथाना लाखिजानाय, सोर दिनै दुखु दाहाखौ सहायनांदों, दुखु दाहाखौ सोर सहायनांदों, हाजो जिंनि रायजो राजाफ्रा सहायनांदों। नाथाय दिनै रावबो सिनायला। नै बिनि थाखाय आङो बर' रायजो राजानाव आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा अरायसम आं निमाहा बियो।